हाय लोगोफोर बयनिसिमबो खुलुमनाय थाबाय नै आरो जोंनि बयलार फार्माव पुरा ताराबारियावहाय फैदों आरो हनै बास मा बास फैखो नै पुरा गुवाहाटी टु थारायबारि गोदान ओंखारलायबाय नै गुवाहाटी टु थारायबारि गुवाहाटी टु थारायबारि फैदों नै गुवाहाटी टु थारायबारि बन्दुफोर गुवाहाटी थारायबारिसिम फैदों गुवाहाटी आरो बाय बाय बन्दुकल हैप्पी जार्नी गुवाहाटी टु थारायबारि लोगोफोर नायना ला नै सोरबा थाङोबा दानो बुकिं खालामनांगौ टिकेटआ आंनाव दं टिकेट आंनाव दं नै